लामारि मेनो आनि आं थांना फुरु sini buku Biswaluxmi no paithak nairang bagai amsaini lokra prothom laijak jotoni khapangni lokka silphok laijak lainadi obono osrai थांनाय 7 तारिखो बिनि नाना बाइखे बामजागै सरक गानाति हिमनाय तंमनि जराबो सराय खरकसा अमर सकसुगिया बाइक थुतै रे भेमनि मसराय निखा आसुनो कपाल हमका बखे पिसो कलाइलिया बि नानाखे पिसो कलाइ थांगिनाय तिनि बिनि पाइथाक सा लोंगिनाय अ हायुनो याखालांखा तिनि बो बिनि नाना बाइ थांगै तंना जरांमनि हाइबनो बिनि कपाल बो क्रिखा बिनि नाना बाइ तंगन बागै बिनि नाना तिनि अ हायुनो याखारि थांगा साइमिया थिनांगो बो बिनि नाना बाहायके मुइतु खारनो नाइने दियो सरायनि मखांनो